गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन खनसे बरायग्रोनानै लानाय जाबावबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन। दिनै आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानैबो मिथिखाबाय जों दिनै मानि सायाव भिडिअ सावरायनो नागिरदों। नोंगौ, नैबे नुबाय थानाय सासे हाबा जाखानाय बर' आइजोआ दिनै न'निफ्राय खारलांखोमादों होननानै खोनानो मोन्दों जों। नैबे नुबाय थानाय बर' आइजोआ माने गथ'बो दंखायो आरो फिसायबो दंखायो। नाथाय मानि थाखाय खारलांदों बेखौ जोङो मिथियाब्लाबो हमदांनो हाखायो। मानो होनोब्ला दानि बर' आइजोफोरा हाबा जाखानायफोरा खालि गावनि हौवाफोरखौ गारनानै गुबुन हौवाफोरजोंल' खारलांफानायखौ जों सिगांनिफ्रायनो एबा आगोल दिननिफ्रायनो नुबोगासिनो दं आरो जाबोगासिनो दं। थारैनो मानि थाखाय मानो खारनो गोनां जायो, मानो खारो? ना नोंसोरनि एबा हौवाफोरा मोजां नङा नामा, एबा गथ' गथायखौ नोंसोरो गोसोखांनो रोङा नामा एबा अननो रोङा नामा? नोंसोरो मानि थाखाय बेफोरबायदि आलाय सिलाय गारनानै मानो खारखोमालाङो? लाजिनो रोंला नामा नोंसोरो? नायलांलाय लोगोफोर भिडिअखौ माबायदि। आं बियानैनि हाबा जानो होननानै थांनो होननानै आं खोन्थालांदोंमोन। खोन्थालांनायाव बियो थिग आं ओंखारलांनायजों लोगो लोगोनो बियो साराय थिनथासो समाव ओंखारलांदों। ओमफ्राय ओंखारलांनायाव आङो सासे मानसियासो आंनो खोन्थाहरबाय, नोंसानि बिहामजोआ गारिनियाव जि खाख्लबनानै गारि नेगासिनो दङ, नोंसोरो बबाव दङ होननानै सोंहरबाय। आरो बिहामजोखौ आं दासो न'आव गारना फैदों, बेलाय बबे जायगायाव थांखो ओरै होननानै खबर मोननायखाय आङो हाखु दाखु बे हाबाथिलिनिफ्राय फैनायसै। ओमफ्राय फैनानै आरो बेखौथ' आङो जेबोथ' बुङाखैमोन, रायाखैबो होनाखैबो। बेयो मा दुखुआव मा जाल्लायाव ओंखारलांदों आं दिनैसिमबो मिथिया। गोजा ड्रेस होन्दों आरो ओमफ्राय जिबो लांदों होन्दों बियो। जोंनि बिफा बोरायखौ थगायलांदों। आबौ आङो गस्ला ब्लाउस सापुरियाव सिमेन्ट सापुरियाव सुहोदों, बेखौ आं लायनो थांनि, दानो फैगोन होननानै बे थगायलांदों आरो ना बोरायखौ। आखाइयाव राङावथ' 10,000 लांदों आरो आखाइयाव 10,000 लांदों बियो। दोननायखौ लांदों, बे गथ'नो जानाय लोंनाय बिफाया होलांदोंमोन। बेनो खावलायदों आरो ना, गाव जेरावखि थाया फैफिननांगौ, होमबाबो जों ग्रहन खालामगोन आरो ना बिहामजोखौ। फिसाखौल' माने गाव फैनानै गावनि आंगो फिसाखौ फेदेरनांगौ, लेखाफ्राव फोरोंनांगौ, मोजां सिक्षा होनांगौ। आं बेखौनो लुगैयो आरो ना बिहामजोखौ। जिमान गाज्रिबाबो फैथों, आंनि बे फार्स्ट बिहामजोमोन बियो। न'खर बेल'सो बिहामजो, आंहा लायनांगौबो गैया हरनांगौबो गैया, बेनो लास्टखामोन आरो ना। बेखायनो आं फैजानो लुगैयो आरो ना। बेखिनियानो आरो आं सिमेन्ट सापुरि दलंगुरिनि। आंनि नामा रन्जित बसुमतारी। ओमफ्राय आंनि बिसिनि नामा पुर्निमा बसुमतारी। आंनि फिसाला इयो। दाख्लै बावै 4 थारिखआव मानसिया न'निफ्राय दिनैसिमबो मोनफैफिनाखै। सोरजों थांदों सोरजों मादों बेखौ मिथिया। आंथ' एलंआवसो दंहैयोमोन, आं गारि सालायो आरो न'खराव रावबो गैखाया, आइ दङ, ओमफ्राय आरो आंनि फिसाला सासे दङ, ओमफ्राय जोंहा आबौ दङ। ओमफ्राय बेखौ गेजेरावबो न'निफ्राय थांखादोंमोन बे थांनायालाय। सप्तासे मास मोनथामानो थाहैदों न'आव। ओमफ्राय आरो मास मोनथामनि उनाव न'निफ्राय लाबोफिनदोंमोन मानसिखौ। ओमफ्राय दिनैसिमबो लाबोफिननानैबो जेबो नांलाय खमलायबो जेबो गैया। मोजांजों संसार जाफिनगोन होननानै जोङो रायज्लायनानैबो जों न'आव लाबोफिनदोंमोन। ओमफ्राय आफादावबो बायदिसिना जों खबर होखानायमोन, बेयावनो लेखा पत्र लिरनानैबो मानसिखौ लाबोफिनदोंमोन। लानानैबो नै दाख्लै बावै नै 4 थारिखआवसो मानसिया न'निफ्राय थांदों दिनैसिम खबर गैया। बेखौनो आं हांख्रायो, जेनेबा सासे गथ' दङ, मानि थाखाय गारना थांनांगौ? ओंखायनो जुदि अबेबाफोर थायोबा गथ'खौ महर नायनानै आरो मोखांखौ नायनानै अननानै न'आव फैफिनदो होननानै आं खावलायो। ओमफ्राय आरो न'खराव जेबो प्रब्लेमानो गैखाया, मानि थाखाय मा साननानै मानि थाखाय न'खरखौ आलाय सिलाय खालामना गारनांगौ, ओमफ्राय गथ'खौ मानि थाखाय गारना खारनांगौ?